गिबियाव नोंथांमोन साफ्रोम मिडियानि नोंथांमोनखौ XNDB वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जानानै गोरबोनि गोजोन आरो गाहाम हामग्लायनायखौ जासिग्रोबाय। बावैसोनि सिगां जों XNDB वेलफेयार एसोसिएशना गासै ज' जानानै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि ज' जानानै सावरायखांनायनि उनाव जों मोनसे डिसिसनाव फैनो हादों जे बे डिसिसनानो जाबाय नैबे दा सोलिबाय थानाय जिथु MLA इलेक्शन एसेम्बलि इलेक्शन बेवहाय जोङो इउपिपिएल दोलोखौ फुल सापर्ट होनानै जों आवगायलांनो सानदों आरो बे आवगायलांनायनि गुबै जाहोनावनो बा खारनफोरानो जाहैबाय जों सावरायनायनि माखासे बिथिङाव जों आवगायनो हादों जे गिबियाव साननो गोनाङा बाथ्रा जोंहा एनडिबिनि माखासे समस्या दङ, जेरै केसनि खोथा, केस उइड्रनि खोथा, रिहेबिलिटेसन माखासे मोनबावनांगौ दङ, लोगोसे एक्स ग्रेसियाफोर मोनबावनांगौ दङ। दा बेफोर गासै बाथ्राखौ लानानै जोङो गासै बिटिआरनि XNDB वेलफेयार एसोसिएशनानो गोबां सावरायनायनि गेजेराव जों इउपिपिएलखौ फुल सुइङाव सापर्ट खालामनानै देरहाहोनायनि थांखिजों जों आवगायगासिनो दङ। आरो बेयाव माखासे बाथ्रा दङ जे जिथु 2020नि 27 जानुवारिनि जिथु एकर्ड, बे एकर्डखौ फुलफिल खालामोब्ला जों दुलाराय बर' माहारियानो जथेस्थ' जौगानायथिं फैगोन आरो जों दुलाराय बर' माहारिया जथेस्थ' आवगायगोन। लोगोसे बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो 26टा जनगोष्ठी बेफोर जथेस्थ' जौगानायथिं फैगोन आरो बे नोजोरखौ बोनानैनो जोङो इउपिपिएल पार्टिखौ बा इउपिपिएल हान्जाखौ जोङो XNDB वेलफेयार एसोसिएशन जानानै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ फुल सुइङाव दायो दिपेन बर' उदालगुरिनि संबिधाननि समस्तिनि लोगोसे मासबाद समस्तिनि बे मोननैखौबो फुल सुइङाव नांनानै देरहानायनि सिन्थाधाराजों जों आवगायदों आरो जों आसा खालामदों जेरैखि जाया मानो जों बे मोननै समस्तिया देरहागोन। लोगोसे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरावबो बा गुबुन गुबुन समस्तिफोरावबो इउपिपिएलआनो देरहागोन जों बेखौ आसा खालामदों। खारन गासैबो बिटिआर ओनसोलावनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ XNDB वेलफेयार एसोसिएशननिया नांगासिनो दङ। जोंनिसिम रिपर्ट सफैनाय मथे जथेस्थ' मोजां जाबोबाय फिल्डफ्रा आरो बे नोजोरजोंनो जों जथेस्थ' आवगायगासिनो दङ आरो जोबनायाव जों देरहानायखौ मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जथेस्थ' फिल्डफ्रा मोजां जाबाय। लोगोसे उदालगुरि समस्तिनि आन्दाराव जों रिहन दैमारिखौ फेजेननानै दिपेन बर'खौ देरहानायनि थांखि लादों। खारन रायजो राजाफ्रा उदालगुरि बासिफ्रा मोनसे बुस्थुखौ सिन्था खालामदों जे डिपुटि थाखानाया मानो MLA गेलेबावखो, बायसेन्स जुदि MLA देरहानांगौब्लाबो डिपुटिया जुदि गुबुन डिस्ट्रिक्टआव थाङोब्ला, गुबुन ओनसोलफोरनिफ्राव थाङोब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' खहा जागोन। बेखायनो रायजो राजाफ्रा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया रिहन दैमारिखौ डिपुटि हिसाबैनो मोनजानो लुबैदों, MLA हिसाबै मोनजानो लुबैयाखै। बे मानसिफोरनि बा गासै रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय बेरखांबाय थादों आरो बे नोजोरखौ लानानैनो जों दिपेन बर'खौ देरहाहोनानै जुदि जों सरकाराव लाबोनानै मिनिस्टार मोनहोनो हायोब्ला जोंहा मोननै साइडथिं जों जौगानाया फैयो। डिपुटि चिफ लाइननिथिंनिफ्राय जौगानाया फैगोन उदालगुरि हिसाबै, लोगोसे मिनिस्टारफोर मोनफ्लांबायोब्ला मिनिस्टार लाइननिफ्रायबो जथेस्थ' जौगानाया फैगोन। बे नोजोरखौ बोनानैनो उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिबायदि कमेन्ट्स होदों बेबायदि कमेन्ट्सखौबो जों गोसोआव लानानै दिनैनि बे समाव उदालगुरि समस्तिनिफ्राय दिपेन बर'खौ जों जेरैखिजाया देरहानायनि थांखि लादों XNDB वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ। लोगोसे मासबाद समस्तिनि रबिन्द्र बसुमतारी बिथांखौबो जेरैखिजाया देरहानायनि थांखिजों जों हाबा मावगासिनो दं। उननि समाव जों 100% देरहागोन होननानैनो जों आसा खालामदों आरो जथेस्थ' फिल्डफ्रा जौगाबाय। दिनैनि समाव रिहन दैमारिया गले गले MLA जाबाय थानायखाय रायजो राजाफ्रा बे बिथिङावबो नोजोर होदों जे सासे मानसिखौ बेसेबां भट होबाय थागोन होननानै। दा बिपिएफनि मानसिफ्राबो बे खोथाखौनो बुंबाय थादों, सासे मानसिखौल' MLA मिनिस्टार खालामबाय थानानै जाया। दिनैनि समाव दिपेन बर'आ स्ट्रं केन्डिडेट, सेंग्रा केन्डिडेट, दुलाराय बर' माहारिनि आफादगिरि जानानै थानाय समाव 25 बोसोर बिथाङा दुलाराय बर' माहारिनि समस्याजों लोगोसे 26टा जनगोष्ठीनि समस्याफोरजों नांथाबनानै जथेस्थ' बिटिआर ओनसोलाव सान्थिनि खामानि मावदों, बर' माहारिनि खामानि मावदों। दा बेवखायनो
सासे मानसिखौल' जोङो एमएलए एबा मिनिस्टार खालामबाय थायाबासिनो दिनै दिपेन बर'खौ देरहाहोनानै एमएलए एबा मिनिस्टार मोननायनि लामाथिं आवगायनांगौनि सिन्थाधाराखौ खालामनानै जों आवगायगासिनो दं आरो दुलाराय उदालगुरि बासिनि बा उदालगुरि समस्तिनि आन्दाराव थानाय रायजो राजाफ्रा बे सिन्थाधारायावनो दिनैसिमबो जेरावखि थाङा मानो बुंबाय थादों जेरैखिजाया दिपेन बर'खौ देरहाहोनांगौ लोगोसे मासबाद समस्तिनि आन्दाराव रबीन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि केन्डिडेट बिथांमोनखौ देरहाहोथारनांगौ बुंदों आरो बे रायजो राजानि सिन्थाधाराजोंनो जोङो दिनै एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ गाव गावनि हाबाफोरखौ जों गोख्रोङै मावगासिनो दङ आरो जोंहा फोथायनाय दं दिपेन बर' लोगोसे रबीन्द्र बसुमतारी बिथांमोना इउपिपिएलनि जानानै देरहागोन बेखौ जोंहा रोखा फोथायनाय दं। मोनसे जिथु समाजारि बिजोङाव गोसारनायखौ जों नुनो मोन्दों जे काउन्सिल गभर्नमेन्टआसो एनडिबिनि जेंनाखौ बोस्रांना होगोन होननानै बिथांमोना माखासे एक्स एनडिबि नोंथांमोननिनो हान्जानिफ्राय थांनाय बिथांमोना ससियेल मिडिया बुंगासिनो दं नाथाय दिनै नोंथांमोना आलादा फैदों माबाफोर फारागथि दं नामा? बाथ्राया जाहैबाय मा जोंनि एनडिबिफ्राव फ्राय गावस्रा गावस्रि जाजोबदों जेला एनडिबिया गावबाय बिनिफ्राय एकर्ड जाखांनायनि उनाव जों एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै जों बानायनानै लाबाय लोगोसे बिनि उनावहाय एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै दाबाय बिदिनो सिन्थाधाराया एसे आलादा आलादा थांबाय गावबागाव सिन्थाधाराजों गावबागाव हाबाफारियाव मावबाय नाथाय जेब्ला जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि जिथु सम सम भाष्य होनाय जों बेखौ नोजोर बोनो गोनां जादों खारन बिथाङा मोनसे खोथा बुंदों सिगांनि समफोराव जों बुंनायखौ खोनाबोदों जे बिथाङा बिटिसि एकर्डनि दफाखौ मावफुङा लोगोसे बे बिटिआरनि दफाफोरखौ बा एकर्डनि दफाफोरखौ मावफुङा लोगोसे सम सम बुंनायबो नुदों जे बिनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाया जायफ्रा एकर्ड खालामनाय बिथांमोननिसो दा बेवहाय बेफोर नोजोरखौ बोनानै हाग्रामा महिलारि बिथां बा बिपिएफ पार्टिया दि जों एक्स एनडिबिफोरनि समस्याखौ सुस्रांगोन बा मावगोन बेखौ जोंहा फोथायनाय गैया आरो बेवहायनो बे दफाफोरखौ जाफुंथारनांगौनि सार्थआव लोगोसे एकर्ड सिगनेटरिफ्रा इउपिपिएलआवनो दंजोबो हिसाबै बिथांमोना मावथारनांगोन आरो मावगोनबो बे नोजोरजोंनो जोङो बिपिएफ हान्जाफोरखौ सापर्ट खालामाबासिनो जों इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों आरो जों जि हायो जों नांथाबगासिनो दं गुबुन एक्स एनडिबिफ्रा मा सिन्थाधारायाव खामानि मावदों जोंहा बेहाय जेबो बुंनो गोनां गैया गावबागाव सिन्थाधारायाव खामानि मावदों नाथाय बिटिआरआव थानाय जेसेबांखिनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसन दं बिनि गासिबो सोद्रोमाफ्रा मावथिफारि हान्जाफ्रा दा इउपिपिएल हान्जाखौनो बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव जों हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दं निस्सय जों बे हाबाफारियाव देरहासार जागोन। माखासे केसफ्रा माखासे जेंनाफ्रा थांनाय सरकारनि दिनाव सुफुंजादों होनना नोंथांमोना सानदोंना? दा केस जोबनाय जोबैनि बिथोराव दानथामसोनि उनाव आंनि जेबो एडिजिपिजों रायज्लायनायाव आंबो थांदोंमोन दा बेयाव बेसेबांबा 100 बेसेबांबा जन केसा जोब्बाय लोगोसे माखासे जेलाव थानाय एनडिबिफोरनि एनआइए केसा जोब्बाय माखासे केसफ्रा जोब्बाय गुबुन गुबुन जायगाफ्राव जायफ्रा जोबजादोंमोन बिथांमोनाबो गबोजोब्बाय नाथाय सिबिआइआव थानाय जिथु केस रन्जन दैमारिखौ लानानै माखासे दंबावो बिथांमोना गनो हायाखै जों बावैसोनि सिगाङाव प्रमद बर'जों रायज्लायनायाव बिथाङा बुंदों बेफोरबो लासै जालांगोन खारन कर्टआ आलादा लोगोसे पलिटिकेल पार्टिया आलादा खारन कर्ट होननाय बुस्थुआ एसे एक्सट्रा जायो बेखायनो जोंहा आसा फारिनाय दं प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा निस्सय गासैबो जेलाव थानायफोरखौ लासैनो गलांहोगोन आरो बेनि थाखाय हाबाफारियाव आवगायगासिनो दं होननानै जों अलरेडि रायज्लायदों आरो जों नारसिनगासिनोबो दं दा एजिजिपि बिथाङाबो लासैनोसो गलांगोन बेयो एसेबां हथात गनाय नङा लासै सिस्टेमा मा होनो कर्टनि थ्रुयैसो बेफोर गजोबगोन होननानै बुंदों बेखायनो जोंहा फोथायनाय दं बिथांमोना लासैनो गलांगोन आरो बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ बख'नो थाखायनो जों इउपिपिएलनि सिगनेटरिफोरनि माखासे मानसिफोरखौ दिनैनि समाव एमएलए हिसाबै दैथायहरनांगौ जादों आरो बे दैथायहरखांनायनि उनावसो बिथांमोना हाबा मावोब्ला निस्सय नाब्ला बिथांमोनानो जा बा जेलाव थानाय बिथांमोनानो जा निस्सय गगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।